आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय माबाफोर गेना गोरोन्थि जायोबा निमाहा मोनगोन होननानै आसा खालामबाय। जोंहा सासे बिनानावा दिनै मैया दाखालिनिफ्राय माने इउटुब चेनेलाव भाइराल जागासिनो दं माने धोरोमनि बिखयै बिथांजोआ बुंदोंमोन जे बिथाङा धोरोमनि बिखयै माखासे जेबोखौनो मिथिया। स' बेखौ माने फोरमायनो थाखाय बिथाङा कमेन्ट हरनो थाखाय खावलायदों जाहाथे मिथिनाय लामाखौ फोरमायना हरो। जा बिदिब्ला भिडिअखौ बिनानावा मा बुंग्रोदों बेखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो, बिनि उनाव आं फोरमायलांगासिनो दङ। मोजां मोनो। अके, आं हिन्दु धोरोमखौ आङो बुंग्रोनोखि राम भगबाना श्री रामा जोंखौ मा फोरोंलांखो? जोंखौ फोरोंलांबायखि एसे दायावनो गावनि बिसिखौ गिदिर गिदिर पानिशमेन्ट होनाय, नङा होमबा? आरो श्री कृष्णआ जोंखौ मा फोरोंलांखो? श्री कृष्णआ हाजारटा हिन्जाव गोसो थोनाय, नङा होमबा? ओमफ्राय लोगोसे गावनि बिदा बिफंजोंनो बुलायलायनाय, दानथारलायनाय, सुथारलायनाय फोरोंबाय। आरो मेन खोथायानो जाहैबाय शिबा जोंखौ मा फोरोंलांखो? नङा होमबा? शिबा जोंखौ मा फोरोंखो? दे ओरैया गानजाया, नङा होमबा? गानजा सोबनाय फोरोंलांबाय। दिनै गोबाङानो हयथ' दिनै शिब बाबायानो गानजा सोबो आरो जोंलाय मानसि मा? भगबानानो जोंखौ फोरोंलांखाबाय बेबायदि आरोना। ओमफ्राय बेथ' बे बाद दोनथ', आरो मोनसे खोथा आंनि माइन्डआव जाखांफैबाय थायो। भगबानानो कि गावनि प्राइभेट पार्ट्सखौ खुलुमजानो लुबैयो? दिनै शिब बाबाया गावनि लिंगखौ मानो खुलुमहोनो फोरोंलांखो? सोरबाखि भगबानानो इदि गावनि अंगखौ खुलुमनो होयो? बे मोनसे आंनाव सोंथि आरोना। आरो लोगोसे मा? हिन्जावखौ मोनैनि थाखाय बुहुमखौनो धंस' खालामनो नागिरनाय, फाग्ला फाग्लि जानाय, बेबायदि फोरोंलांबाय आरोना। स' जोङो गोबाङानो मानो होनबा जों सासे भगबाननिफ्रायनो जों गासैखौबो फल' खालामो, नङा होमबा? स' बेवहाय आं मिथिया, जास्ट बे आंनि मोन्दांथिसो। नोंथांमोननिबा मा बेखौ आंनो फोरमायहरबानो जाबाय। आरो आं ख्रिस्टियान धोरोमखौ मोजां मोनो। मानि थाखाय मोजां मोनो? वर्ल्डआव बिथाङा बाथौ धोरोमनि सासे बिनानाव, स' बियो बुंदों जे बाथौ धोरोम, हिन्दु धोरोम होनना बुंदों। हिन्दु धोरोमाव हमना ला हिन्दु धोरोमाव अनेक शिब बायदि बायदि दङ, जेनेबा राम, कृष्ण, बेफोरखौ लानानै बुंदों बिथाङा। दा बिथाङा जोंनि बाथौ धोरोमनि मानसि बा बिथाङा मन्दिराव हाबोबा बिथाङा थार जों माखौ सिबियो बेखौ मिथिगोन आरो। जोंनि बाथौ धोरोमा जाहैबाय जोङो शिबखौ सिबिनाय जाया आरो जोङो राम, कृष्ण बेफोरबायदिखौ जों सिबिनाय जाया। जोंनिया बाथौ धोरोमा जाहैबाय बाथौ, गोदो गोदायनिफ्रायनो बाथौ सिबिनाय बाथौ धोरोम आरो। दा बेखौ जोङो बाथौ धोरोम होननानै फोरमायनाय जायो। जेरै बिथाङा बुंदों जे ख्रिस्टान धोरोमखौ मोजां मोनदों, नङा होमबा? ख्रिस्टान धोरोमखौ मोजां मोनदों, थिगानो। जोंनाबो ख्रिस्टानफोरनि बायदि बाइबेल, जेरै ख्रिस्टाना बाइबेल दङ, जोंनाबो बिदिनो बाथौ धोरोमाव बाथौ थान्दै दं। जेरै बाथौ थान्दैखौ नोङो मोजाङै बिजिरनानै नायोब्ला, मोजां फरायनानै जुदि नोङो नायोब्ला बाथौ थान्दैयाव रोखायैनो नों मोनफुंजोबनो हागोन, गासिखौबो मोनजोबगोन आरो। बेयावनो धोरोमनि बेलायाव मा दं मा गैया, अनलायनाय दंना गैया, गासिखौबो नोङो अनलायनाय, निमाहा होलायनाय, निमाहानि गोसो, अननाय गोसो, बयखौबो नोङो बुजिजोबगोन। फरायनानै नायोब्ला नोंथाङा रोखायैनो मोननो हागोन आरोखि। बेखौनो मिथिहोनो लुबैबावोदि आङो जे जोंनि बाथौ धोरोमा, जोङो माथ्र बाथौ होननानै जोङो बाथौ धोरोम होननानै जोङो बर'फ्रा बाथौ धोरोम होननानै लायो। जे जोंनिया आलारि बाथि सावो एबा आलारि बाथिखौ फोजोङो। बे आलारि बाथि फोजोंनायजों हिन्दु धोरोमाबो फोजोङो नालाय आलारि बाथिखौ, थिग बिदिनो एखे जायो आरो। हिन्दुजों सेम जानो थाङो आरो। जेरै आलारि बाथिखौ बिथांमोनाबो फोजोङो इसोरखौ सिबिनायाव, जोंनाबो बिदिनो इसोरखौ सिबिनाय समाव आलारि बाथिखौ फोजोंनाय जायो। दा बेबायदिनो आलारि बाथिखौ फोजोंनायलाय एखे बांसिन मानसिफ्रानो जोङो माने हिन्दु धोरोम होननानै बुंना लानाय जायो। जोंनि बाथौ धोरोमनि मानसिफ्रा माने हिन्दु धोरोम होननानै बुङो आरो। खिन्थु हिन्दु धोरोमजों एसे एखेफ्राम नालाय, एखेफ्राम, बेखायनो माने हिन्दु धोरोम होननानै बांसिन मानसिफ्रा माने जोंखौ सानो आरोखि।
खिन्थु जोङो मेनलि जोंनि धोरोमनि नामानो जाहैबाय बाथौ धोरोम। जोंनि धोरोमानो जाहैबाय बाथौ धोरोम होननानैसो जों मिथियो आरो। जोङो शिब, सोरबा कृष्ण, सोरबा महादेब बायदिसिनाखौ जोङो सिबिनो थाङाखै। जों मात्र बाथौ आफा आनान गसाइ माने बोराइ बाथौखौ नुवाथारि बेखौसो जोङो सिबियो आरोखि। बिनानावा जुदि मिथियाखैब्ला बिथाङा मिथिना लानाया मोजां। जे आंनि कमेन्ट नोंथांमोना सोरबाफोर बुजियाखैब्ला मोजाङै जुदि बुजिनो आरो आद्रा दंब्ला बा बुजिनो लुबैदोंब्ला धोरोमनि बिखयै बाथौ धोरोमनि बिखयै नोंथांमोना बुजिनो लुबैदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्टआव हरबानो जाबाय। आरो लोगोफोरनो शेयार खालाम, लाइक खालाम, चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर अननानै।